So hello logofer, good afternoon to you all logofer. Nonton jaga moनसे गोदान भिडिअ लाना फैबाय जोबोर इम्पोर्टेन्ट लोगोफोर बे भिडिअ आरो जा इउटिउबारफोर नोंथांमोननि थाखायबो बे भिडिअ इम्पोर्टेन्ट लोगोफोर। थ' लोगोफोर आंनि बुंगोना बेनो जाहैबाय जे नोंथांमोनाथ' बयबो थांनायल' नायनानै सिनायखाबाय जानो हागौ जे बिथां देरहासात बिथाङाथ' सासे जोंनि बर'नि गिदिर इउटिउबार आरो लकेल इउटिउबारबो होननानै बुंबाबो जेबो जानाय नङा। मानो होनोब्ला बिथाङा लकेलनि इउटिउबार सासे लकेलखौ बिथाङा बहुत माने सापर्ट खालामो। थ' लोगोफोर आं दिनै बुंगोना बेनो जे दाखालि माने सानै मानसिखौ जे फरेस्टारफ्रा हमनानै लांदों गामिनिफ्राय गामि ओनसोलनिफ्राय माखासे दायनि थाखाय। थ' लोगोफोर बेखौ दिनै आं बुंगोन जाहैबाय जे मानो होननानै बुङोब्ला बिथां देरहासातआ मोनसे केस जानानै दङ। बिथाङा दि मोनसे बाथ्रा बुंदों जे बिथां फेरेंगामोनखौ मोनसे बाथ्रा बुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे रंबो जानो हागौ राइटबो जानो हागौ बिथांखौ आं बारा मोजां मिथिया आरोना। बिथांखौ रायजोफ्रा बुंनाय बायदिबा माने बिथाङा मोनसे दाय मावदों मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदों जे बिथां फेरेंगाखौ बिथाङा माने फैसा लानानै बेफोरबायदि माने मानसिखौ हगार हरो मायो नै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बिथाङा बेनो दाय जादों आरोना। थ' लोगोफोर बेखायनो माने बेफोरबायदि मोजाङै मिथियाबा माने बेफोरबायदि गोदाव सोराव भिडिअ होनो नाङा। बिदि मालायखौ टर्चार होनो नाङा गोदाव सोराव मोजाङै मिथियालासिनो। थ' बेखायनो आं दिनै बुङो मानो होननानै बुङोबा बिथां देरहासातआ माने मोनसे गलथियाव दिनै माने प्रब्लेम फेस जानांगौ जादों। मानो होननानै बुङोबा बिथाङा जे बुंदों फेरेंगा बिथांखौ माने बिथां रनजितखौ बुंदों माने थाखा जानानै बेफोरबायदि मानसिखौ हगारो मायो नै बेफोरबायदि बुंदों। थ' बे बाथ्राया नंखायमोन जाहैबाय रायजोफोरनि बुंनाय बायदिबा रायजोफ्रा माने बिथांखौ मोनसे माखासे बाथ्राफोर बुंदों आरोना। बिथाङा बेफोरबायदि खालामनो नाङा बिथांखौ गाज्रि मोनदों होननानै बुंदों रायजो राजाफ्रा। मोनखागोन नंगौना नङा लोगोफोर मानो होननानै बुङोबा रायजो राजाफ्रा माने सोरबाया सिदाजों खारो नंगौना नङा गामिनि रायजो राजाफ्रा माने थगायला गैया बिसोरो जाहैबाय गोदोनिफ्राय संसार जाबोनाय आरो सिदा सादा मानसिफोर माने सैथोजों खारग्रा मानसिफोर आरोना। बेखायनो बिथां देरहासातखौबो बुङो जे आरो जाय इउटिउबारफोर बिथांमोनखौबो बुङो आं नोंथांमोना साबधान जा बेफोरबायदि मालायखौ टर्चार खालामलाबायनो नाङा बेफोरबायदि गाज्रि बाथ्राफोरजों माने गाज्रि बाथ्राथ' नङा माने नंखाय बाथ्राफोरखौ बेफोरबायदि फोसावनो नाङा आरोना इउटिउबारबाबो। थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ जे खावलायहरो जे नोंथांमोना बेफोरबायदि गलथिखौ खालामा बेफोरबायदि प्रब्लेम खालामा नेक्स्ट टाइमाव। थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने बुंहरो आरोना नोंथांमोना जे बेफोरबायदि खैफोदाव दागाब्रथों होननानै आं सानो आरोना। बेखायनो नोंथांमोनखौ बासायनो सानो आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना दायो बुजिबाय जानो हागौ एसेबाबो जे इउटिउबारनि खामानिया मा आरो इउटिउबारफ्रा माखौ मावनो नाङा बेखौ मावोबा गाज्रि जागोन। थ' बेखौ आं दिनै खोन्थाहरबाय आरोना नोंथांमोननो। थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो बेनोसै आरोना। नोंथांमोननिसिम बयखौबो हामबाय होयो जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। थ' दायो आं माने गामियावनो दङ ओरैनो बेरायलाबायदों आरोना गामियावनो। थ' नोंथांमोना भिडिअखौ बुजियाखैबा थ' सोंहरबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामनानै माखौ बुजियाखै माबायदि मोनदों जे खोन्थाहर। नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन बुजिगोन नंगौना नङा लोगोफोर जे प्रब्लेमा मा बबेया मोजां जायाखै बबेया मोजां गाज्रि जादों थ' बेखौ आं मिथिगोन नोंथांमोना कमेन्ट खालामहरबासो। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालामनायनि थाखाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय।